आइला जामाइला आं मालाबाबो जेननायखौ लानो हाया। नैबे अमा राजाया मानसिफोरखौ फेजेनग्रासो। आं गाव माब्रै जेनखो? साबा मानसिफोरनि भटनि थाखाय जेननांदों। भटआ नोंनो मोनबा नांबावगौमोन। बे साबा मानसियानोथ' सोरमोन? सोरमोन बे साबा मानसिया आंनो भट होयिया? नों नामा? नोंना सन्थला? नोंना बिहावसो? नोंना सन्थलानि आदै? हे गसाइ थाब नांगोनलै। जानला मानला दाय होथालाबायनाङा। आं नोंनो भट होथारदोंब्रा अमा राजा। गावनि सालथेनो भट होआबा सोरनो होनांगौ जाखोबा? मेगन सालायनायाव मा न'नि मा हाग्रानि गावनि खाथि खालानि आंगोनि मानसिफोरासो सोलो नायनानै खाबु लानानै बिखुङाव देगार सुयो मिथिबाय? बिदि होननानै जोंखौ दाबुंलै। नाय अमा राजा, नों जेननायनि भाषण लिरनो होदोंमोन ना आंनो? आं लिरनानै लाबोबाय। आच्छा देलाय फरायना खिन्थिलाय जेननायनि भाषणा मा? अब्लासिम आं थालिर फिथाइखौ ग्लब जानोसै। जावैसोआलाय मानो थालिरखौलाय बेफोरबायदि लाबाय थाखो? थालिर जाबा बोलो जायो, मैदेरनि समान गोहो जायो, बेनिखायनो थालिर जाब्ला खामानि मावनो हायो। सर बुं। दाथ' नोंथाङा एमएलए नंला नोंथाङाथ'। दा नोंथांखौ गाद होनो आंहा मोन्थायबो गैला, बेनिखायनो आं थांनोसै। आच्छा औ सार, आंखौ बिदाय होदो। थारमाने नों आंखौ दिनैनिफ्राय गाद होला? हो सार। आच्छा बिदिब्ला आं फैबाय सार। आच्छा आखायाव थाखा थाबा लोगोआव पावार थाबाल' मानसिफोर मोनो, नङाबा मोना। आखायाव पावार थाब्ला फैसा थाब्ला बा खिथु सुनो थाखायबो मानसि मोनो। अमा राजा, नै जेननायनि भाषणखौ लिरबायमोन आं। खोनासंनोबा? आं थालिर जाग्रोनि। मा बेगरबो जिरालासिनो जाखो? आंनि गोसो, नोंसोर मा मिथिनो थालिराव मा मा मुलाम्फा दं? थालिर जाब्ला मा जायो? थालिर जाब्ला मैदेरनि समान बोलो जायो आरो खामानि मावनो हायो। बिनिखायनो थालिरखौ सानसेयाव जानांगौ बयबो थाइसेबाबो, मिथिबाय? अमा राजा, जेननायनि भाषणा फरायनोसै ना? आच्छा दे, जेननायनि भाषणखौ फरायदो। नायनि आंबो नोङो जेननायनि भाषणखौ मा लिरदों। गोबां बाथ्रा साननानै नोंनि मोजांनि थाखाय साननानै लिरनाय जाबाय आरो। होमबा आङो जेननायनि भाषणखौ फरायफिननोसै, खोनासंदो। आफा नोंथ' बुंदोंमोन ना आफा, उनफोराव प्राइम मिनिस्टारबो जानो हागौ होननानै। बेसेरा प्राइम मिनिस्टार जानो मोननाय नंला माथो आफा नों? एमाव बेटा, थै ओंखारबाय थानाय गारायाव संख्रि फोननानै होफैनो नामा? मा संख्रि आफा, गुफुर संख्रि ना गोसोम संख्रि? दा बुरबक मोसौ गियान साना ओंखारलां। दे, आं गिबि बाराव खामानि मावाखै मा जाखो? नैथि बारावथ' आं मोजां खामानि मावगोन ना? थामथि बारावथ' मोजां खामानि मावगोन ना? सेथि बारावलाय गोसो थोलायनायावबो सिगां रायलायग्रोनो थाखाय गोनो गोथो जालायो। हाबा जानायफोराबो फार्स्ट टाइमाव गिलुं जायो। थिग बिदिनो फार्स्ट टाइम एमएलए जानायखाय आंबो रायजोफोरनि खामानिखौ गोनो गोथो जादोंमोनब्रा। दा एक्सपिरियेन्स मोनबाय नालाय आं नैथि बाराव मोजाङैनो खामानि मावगौमोन ना? रायजोफोरनि मोजां खामानि मावगौमोन ना? अमा राजाया खामानि मावाखै होननानै 10टा एमएलएनोसो भट होबाय, बेबो साद्दाम हुसेन आलीनो, मालाय जाथिनो। होथों बिसोरो भट, बिनिफ्राय फेन्दायाव फज'नानै लाथों। जाय साब्बाया आंनो भट होआखै बिसोरनो फेन्दायाव फज'नानै लाथों बे साद्दाम हुसेन आलीखौ। आला गिख'फादुरा, अमा राजाखौ गिग्रा। अमा राजा, जेननायनि भाषणखौ खेबसे खोनासंदो। बाहेरावबो मिडियानि मानसिफ्रा दंफैसोगारो। मा चेनेलनि फैदों? बड'लेण्ड बुब्लि, बड'लेण्ड रादाब, बड'लेण्ड इंखं, बड'लेण्ड खौरां, नटिस 5678, DY 365, निउज लाइभ, बड'लेण्ड जारिमिन, बड'लेण्ड सानस्रि, बड'लेण्ड सान्थौ, बड'लेण्डनि फैनो गोनां निउज, बिसोर फैजोबदों। आच्छा, मानिसिबां मिडिया फैसोगारदों? आंनि जेननायखौ खबर लानो। आंनि जेननायखौ खबर लानो ना आंनि बे जाबाय थानाय गारायाव संख्रि सारलाना होनो फैदों? गैया, मोना रावनोबो इन्टारभिउखौ आं। इन्टारभिउथ' नों होखानांगोनलै अमा राजा, बेनिखायनो आंनि भाषणखौ खोनासंदो। फरायलाय, माबायदि भाषण लिरदों नों? आदा, बड'लेण्ड खौरांनि मैखुना नोंखौ इन्टारभिउ लानो होननानै बुंदों आरो सोंदों गिलु बालु साबा गोजान मानसिनि भटआव जेननायाव माबायदि मोनदों होननानै सोंदों। माबायदि मोनो? जेननायाव मानसिफोरा माबायदि मोनो? आरे आं नोंखौ दहायनिफ्रायनो भाषण मोजां लिर होननानै बुंदोंना, मानो दाबो भाषणखौनो बुङाखै? बाला, आंखौसो बुंबायलै, दहायनिफ्रायनो फरायनो नागिरगासिनो आं। आच्छा दे, मा लिरदों खोनासंनि आं। हर आंनो फरायगोन। गिबियावनो गोसो गैयाबाबो आंनि खुलुमनायखौ नाजावदो रायजोफोर। नोंसोरथ' आंनो भट होआसै आरो बिनि गेजेराव साबा गोजोन मानसिफोरा आंनो भट होआसै। बे साबा मानसिफोरखौ बिराद गोसो गोरबोजों दुखु फोरमायहरनाय जाबाय आं। लोगोसे रायजोफोरनिसिम मोनसे गुरैयै आर'ज, नोंथांमोननि खोथा मथे आं सलिनोसै। नोंथांमोना जुदि आंखौ दै बाज्रुमाव बाज्रुमनो खोन्थायो अब्ला बाज्रुमगोन आं। हाजो गोजौनिफ्राय गाहायाव बाख्लायनो खोन्थायो अब्लाबो बाख्लायगोन आं। नालायाव गोजावनो खोन्थायो अब्लाबो गोजावगोन आं। मा लिरनाय जादोंमोन? माने नों बिराद गोसो गोरबो
रायजोफोरजों दुखु मोनदोंना इलेक्सनाव जेननायनि थाखाय बेनिखायनो रायजोफोरा जाहाथे नोंनि जेननायाव दुखु मोनफाथों होननानै बेबायदि लिरनाय जादोंब्रा बिदि होननानै आं हाजो गोजौनिफ्राय बाख्लायगोन नामा नालायाव बोहैलांगोन नामा आं दै बाज्रुमा बाज्रुमगोन नामा आं जुदि सोरबा आंखौ चेलेन्ज होमारोबा रायजोफ्रा फैनानै बेखौ नों सानदोंना नों जेननायाव नोंखौ रावबो हाजो गोजौनिफ्राय बाज्रुमनो खोन्थानाय नंलाब्रा नों बेखौ टेनसन दालाना जायखिजाया रायजोफ्रा नोंखौ जेननायनि थाखाय नोंनि दुखुखौ नुनानै बुजिसिगोन आरो साला बिगुर आं नोंखौ मोजां भाषण लिरनो खिन्थादों बेफोरबायदिसो भाषण लिरदोंना नों जल्दि मोजां लिरफिन गोसो सिंजों सिरि सिरिसो रंजाखुमादों नामाब्रा आंनि जेननायखौ हे गसाय फाप नांगोनले फाप थप ओम शान्ति मोरै अमा राजा बिदि बुंनो लिरफिन गोसो सिङाव खम खिखि खाका होननानै मिनिगासिनो दंना नोंसोर आंसो जेनदों दा इलेक्सनाव सोर जेनदोंखाय रावबोथ' जेनाखैना साला मानो जेनांगौ नैबे महाराजा आफा आदै बग्रो फैदों नोंखौ इन्टारभिउ लानोनो नोंखौ गाबदोंना मिनिदों होननानै सोंगासिनो आच्छा आंखौ गाबदोंना मिनिदों होननानै मिथिनो लुबैथारदों होमबा मानो होनोबा नों इलेक्सनाव जेनदोंना बेनिखायनो नोंनि दुखु सुखुखौ मिथिनो बिराद हांखुर जादों मिडियानि मानसिफ्रा बिथिंजाय आंहा अक्सिजेन गैयै बायदि मोनलायदों गोसोखौ मिडियानि मानसिफ्रा बिराद फुरथि मोनदोंना आरो आं सन्थला नोंखौबो आं मोजां भाषण लिरनो खोन्थादोंमोन गैया जामारला जेबो जानाय नंला बै साबा मानसिखौ आं मोनफ्लांनायमोनब्ला गोदागोरगौमोन आं काटाक गोदानानै बिनिफ्राय थाव गुदुङाव सेनेनेने होननानै भाजा एवगौमोन बिनिफ्राय सालथाब सुलथाब एवनानै टम बाथोन देनानै ग्लब जागौमोन साला आं लिरफिन्नोसै होमबा गोदान भाषणखौ हा आं भाषणखौ गोदान लिरफिन्नोसै नामा हरै आंना मानो सोंगासिनो दं मा खालाम मा मावो मा लिरो नोंनिफ्राय मा गोसो जादों लिरनानै होबानो जाबाय रावसो गोसाय अमा राजा बोरै उल्था दिन्दांना थाहैखोब्रा नोंलाय गायाव ओंखारबोदोब्रा मानो दिन्दांदां थाबाय थादों गोसो जादों जानो नंलालै बेजों अमा राजा थालिरा जाफैदोलै नङाबा जोंजों जाजाजोबगोनबो खबरदार आंनि थालिरखौ जुदि नोजोर होयो थालिरा आंनिल' रावबो मोनजाया रावसो जाबाय दे जेननाय देरहानायलाय थाखायो बे खेबाव जेनदों नेक्स्ट खेबाव देरहागोन दे आंनो बिदि नाङा देरहानांगौ नालाय देरहाबाय थानांगौ आच्छा फैलाय माबायदि फैयो नों दा निउसनि मानसिफोरजों नांलायनाङालै नङाबा आरोबाव नोंनि इमेजआ गाज्रि जागोन बेनिखायनो लोमजादों होननानै सिरि उन्दुनानै थाफ्लादो दे आं मानो लोमजानो आं लोमजानो ओंखारग्रा मानो लोमजानो इसिबां दुर्बल सानदों नामा आंखौ नैबे अमा राजा मिडियानि मानसिजों नांलायगोन नायबाय था आरो आंनि मेसेजखौ बै साबा मानसिनिसिम दैथायहरगोन आं बै साबा मानसिया आंनो मानो भट होआसै ओमफ्राय हाफाङा मा खबर बेबो दङ मोजाङैनो ओमफ्राय थफिरामखौ जेलाव हरबाय हाफाङा आच्छा आरो खोथाया जाहैबाय मैया थांनाय हराव एमाव राजा मोना थफिरामखौ किडनेप खालामनायखाय दा एमाव राजाखौबो पुलिसफोरा लांफैनो हागौ वाह बेटा वाह मोनसेनि उनाव मोनसे खैफोद फ्रि नामा बाय वान गेट वान बायदि जों थफिरामखौ साजा होनो नागिरदोंमोन आफा नोंखौ गावनायनि थाखाय नों पुलिस नामा माला बे पुलिस साख्रि मावखो नोंलाय आंलाय माथो मिन्थियानो बिदि नङा आफा नोंनि दायनिगिरिखौ साजा होनो आं पुलिस जालायलायनांगौ दरकार गैया होमबानो नों इसिबां गिदिर देरबाय नामा थफिरामजों आंजोंसो सुथुर नोंजों नङा बेनिखायनो गोजानाव था मिथिबाय दा पुलिसजों आरो जुजिनांसिगोन आंहा नोंनि थाखाय आं गैया मानो होनोब्ला थफिरामा साजा मोनबायना आच्छा नों गावखौनो गेंस्टार बायदि मोनना लाबाय नामा न' सिङाव थांमाबा साला मोनसेनि उनाव मोनसे फ्रिथ' आरो दुखुआ पुलिसजोंसो मोगा-मोगि जानांसिगोन होमबा आं पुलिसजों मोगा-मोगि जानांसिगोन नङाबा एमाव राजाखौ जोबथेसालियाव गोबाव सम जोबोबा अब्ला आं थफिरामखौ थाबैनो लोगो हमहैनांसिगोन थफिराम बिमा गदाय देनजारलै अमा राजा थफिराम बिमा गदाय क्लिअपेट्राया आंखौ मा फाथा मोनो नैबे अमा राजायाबो बयनिबो खर'आव गाखोग्रा नङाथ' गाखोगोन क्लिअपेट्रानि खर'आवबो खोनानो मोननाय मथेबा हाफाङा थांगासिनो दङनो क्लिअपेट्राखौ लोगो हमनो बे हाफाङा मानो हारसिं थांनांगौ जाखो आंबो थांफागौमोन ना बेफोरखौ बाद दोनथ'दोलै अमा राजा निउसनि मानसिफोरजों इन्टारभिउ होनो मोगा-मोगि जानो रेडि जादो आं भाषणखौ मोजां लिरनोसै बेनिफ्राय पुलिसजों मोजां रायलायनोसै ओमफ्राय थफिरामखौ लोगो हमोन ना मायो हमदो आच्छा बारु थाइबानि लारु बोरो आंनि थालिरा आयु थालिरखौलाय बहा मोनबाय थानांगौ जाखो
नोंसो थालिरखौ जाजोबनानै दा बहा मोननांगौ जाखो? आंनो थालिर नांगौ। बारियाव थालिर गोमोन गोमोन मोनना थानाया मा जाखो? थांलाय थां। हस्पिटालनिफ्राय फैनानैनो थालिरखौनो जागासिनो गावहा। बहा थानो दे थालिरा मालाय? आंनो थालिर नांगौ बास। थालिर थाबासो ओंखाम खहाबगोन आंना। माबायदि थालिरल' जाबाय थाखो नोंलाय? मानसिया थालिरजों ओंखाम जाबाय थानो हायो? र' सोंहैनि आं। बाजै। औ दाउला राजा। बाहेराव बिराद मिडियाफोर दङलै, मा खालामनांगौ जाखो बिसोरखौलाय? बेनोथ'हाय बे बाथरि बुथुमग्राफ्रा थांनोनो रोंला। ओमफ्राय थफिरामनि खबरा मा जाखो? थफिरामा दा जेलावसो दङ। जेल जासिगोन बियो। मोजाङानो जाबाय। बेफोरबायदि दुष्ट मानसिया थाबाय थाजाया। नङाबा मा खालामबावगोन बियो? बिनि केसआवनो जोंबो गोसो होगासिनो दङ बाजै। नों सिन्था खालामनाङा। आदाखौल' नायबाय थादो। दे जागोन। दे अमा राजा ओंखामा जादो। थालिर गैयाबा आं माबायदि ओंखाम जानो? मानो होनोबा थालिर जाबासो मैदेरजों समान बोलो जायो, खामानि मावनो हायो। आं उनाव सोरखौबा लायनो होसिगोनहाय। दे जादो। माखौथो दावराव जाबाय थाखो? दे ओंखामफोरा थाब जादो। बहा मोनबाय थानांगौ जाखो थालिरखौलाय? अमा राजा भाषणा जाबायमोनलै। भाषणखौ मुखस्थ लानानै मिडियाफोरनि सिगां इन्टारभिउ हैबानो जाबाय। आरो बे बुमरुआ जानला मोनला सोंथारनो हागौ, एसे साबधान। आं बाखि मिडियाफोरखौ गियाखै। बे बुमरुनि थाखायसो सानदों आं। बेथ' आंखौ माबा माबि सोंगोन। बेनोथ'। बाहेराव थांनानै मिडियाफोरखौ एसे नायखंख्रिहैनि आं। साला मिडियाफोरनोलाय मानो निउस नांगौ जाखोब्रा? आं आजेनदों हारसिं थागोन ना? मानो सोंबाय थानांगौ जाखो बिसोरलाय? मानो नांगौ आंनि गोसो सिङाव मा दं मा गैया? साला सुवादफोरा। हेलो गसाइफोर, अमा राजाया दा एसे बेस्थ दङ। नोंथांमोना उनावहाय इन्टारभिउखौ लाफैनो हागोन दे। अमा राजाया गावनो नोंथांमोनखौ लिंहरगोन। नाथाय जोंनो दिनैनो नांगौ। उनाव फैनो हागोन दे उनाव फैनो हागोन नोंसोर। आंनो हले दिनैनो नांगौ दै। बिदि नाथ' खिथिबा जानाय नङा। गैयालै भाइमोन, गाबोन समफोर फै दे। अमा राजाया जेननायखौ एसे लाजिदों खोमा बेसेरा। नोंसोरबो एसे बुजिनांगौ ना। जों रिपर्टार मानसिनो जोंनो निउस नांखागौ ना। अमा राजाया पाब्लिकफोरनो खोन्थानांगौ ना। गाव मा मोनदों मा मोनाखै, गोसोआव मा सानदों मा सानाखै, बेखौ गावबो खोन्थानांगौ। पाब्लिकनि मानसि नालाय पाब्लिकनो फोरमायनांगौ। आं जेबो बुङालै, आं खालि बुस्थुआ मा बेखौ नायोल'सो। जिखिजाया उनाव फैदो नामा। आं हले फैबाय थागोनलै। आंखौ ब्लक खालामना दोनलायथारदोंना आसोला। फैबाय थागोन आं। दे गसाइ, मानसि गिदिर जानायाबो गोरलै बाथ्रा नङालै। गसाइ थुब मोनजाबानो जाबायलै। ओइ बिफा, मैया हरनिफ्रायनो थफिरामा न'आव फैयाखै। मोनथिगौना नों बहा थांदों बियो? मा मिथिगौ आं दा? बहाबा माबा मावहैलायबाय बियो, माबाफोर दुष्ट। गावनि फिसालाखौनो एसेबो खबर लानो रोङा। न'आव सोरबाफोर दङ ना? सोर फैदों? थांलाय नायलाय। ओइ हिनजाव, एसेबां गोहो नोंहा। आंनि फिसाजोखौ आखाइ होग्रा नों। आंनि फिसाजोखौ आदै हगार आंखौ। खोनासं क्लिअपेट्राना हालखेट्रा। हाफांसो आं हाफां। हाफांनि फिसाजोखौ आखाइ होनायनि सिगां आंखौ सौग्रावग्रो, मिथिबाय? आरो खोनासं, नोंसाला मोजांखौ नोङो जोबथेसालिनिफ्राय लाबोलायदों ना। हगार हरफिनबाय आङो। बेबो बिराद मोजां प्लानिं बानायनानै, मिथिबाय? मा? आंनि फिसालाखौ जेलाव थिनहरफिनबाय? औ थिनहरफिनबाय। बे बाराव बियो गावनि दायखौ गावनो सिमान जाबाय, मिथिबाय? नोंलाय मा खालामनो हाबावनो दालाय? आरो खोनासं, आंनि फिसाजोखौ आखाइ होबावबा, आंनि न'खराव नोजोर होबावबा, आंनिख्रुइ गाज्रिसिन रावबो जानो हानाय नंला। आइयाव इसेबां गोहो गोराथारना बियो। ओइ बोराय, मा नायबाय थाखो? थफिरामखौ नायहैनोसै। थफिरामा आंखौ बयजोंबो मोजां मोनजानाय, बयजोंबो मान मोनजानाय खालामनो नागिरदोंमोन। दा जेलावसो थाहैनांबाय। आं दा माब्रै गिदिर मानसि जानो हाबावगोन दा? आं थफिरामखौ जेलनिफ्राय माब्रै बख'नो हाबावगोन? आं बेनोसो जाबाय। जायफ्रा मा हारसिं मा सानबाय थाखो? जेबो सानाखैलाय। जायफ्रा नों टेनसन लानाङालै। पुलिसआ जुदि आंखौ सोंफैयोना, आं नोंनि नाम लायाब्रा, आंनिल' नाम लागोन, मिथिबाय? आं नोंखौ खैफोदाव मालाबाबो खोलैयालै जायफ्रा। नों टेनसन दाला दे। पुलिसआ मानो सोंफैगोन नोंखौलाय? थफिरामखौ किडनेप खालामनायनि साजाखौ आंबो मोनगोन ना। बेनिखायनो नों टेनसन लानाङा। आं नोंनि नामखौनो लाया। आंसो नोंसोरखौ लोगो लादोंमोन ना, रागा जोंनानै आफाखौ गुलि गावनायनि साजा होनांगौ होननानै थफिरामखौ। दाथ' थफिरामा साजा मोनखासिगोन ना। ओमफ्राय आं नोंखौ साजा होनो गोसो गैया, मिथिबाय जायफ्रा? नों टेनसन दाला। आं गिनाय मोनबायलाय। गिनाङालै, जेबो गिनो गोनां गैया। एमा राजा, मा जाखो? आं जोबोद गिनाय मोनबाय। पुलिसआ जुदि आंखौबो हमफैयो, नोंखौलाय मानो हमनांगौ जाखो? आं नोंनि गार्लफ्रेन्ड ना। गार्लफ्रेन्डबानो नोंखौ हमो नामा? आंखौसो लांनो फैबा फैगोन। मा? पुलिसआ नोंखौ हमफैगोन? औ, थफिरामखौ किडनेप खालामनायनि साजायाव पुलिसआ आंखौ लांफैगोन। एमा राजा, एसेबां गिनाङा दे। नोंखौ पुलिसआ लांफैया। थफिरामसो दाय ना। अबेसे नोंनाव मोननै मोनथामसो कुइसन सोंनो हानाय, थेवबो नोंखौ जेल जाहोआ। बांद्राय टेनसन दाला दे। आरो नोंसा आफाया माबायदि खबरा? आफाया
दाना मोखांनि बिखा सोना होनानै आफानाव मोखा बायदिसो जालांबाय आखलानो ओमफ्राय थालिरल' जाबाय थायो आयौ खबर लायनि रं नोंसाय आंखौ सिरि सिरि बिजामादैनो फसायखोमाबाय खोमालै मा मिन्थिगौ दा अब्लाबो एमावदासो आं जोबोद गिनाय मोन्दों गियो नामा गिनाङा नोंसोर जेबो जाया दाफा गिनाङालै दे थांदो दे बाय थफिरामा बेसेबां गोबाव जेल जागोनलै आं थफिरामखौ नायनांसिगोन जेलाव थांनानै आयौ बाला दालाय मा खालामगोन दे नों बादालि नों मा सानो नोंनि गोसोखौ आंथ' थफिरामखौ बारा मोजां मोनाहाय मोजांबो मोना ओमफ्राय गाज्रिबो मोना आरो बोरैबाबा थिग थिग बाथ्राखौनो बुङो फाग्लाया थफिरामा आंखौ अन्थाबाथ' बिदाय लालांबाय आरो बेखौनो गोसोखांबाय थादों आं थफिरामखौ खेबसे जेलाव थांना नायहैनोसै नामा आं मालायखौ एडभाइस होनायाव बांद्राय रोङाहाय मा गियान होनो बांद्राय रोङा मानो होनोब्ला आंनि खर'आवनो बांद्राय गियान गैयाना अब्लाबो आं नोंखौ बुंगोन आरो नोंनि गोसोआ माखौ थिनो बेखौनो माव मिथिबाय बादालि नों आंजों थांफागोन ना थफिरामखौ जेलाव नायहैनो आं मैया फुंनिफ्रायनो खिनाय जादोंहाय मा थांनो हागोन हायाथाय आरो आं पुलिस थानो बिराद थांनो बायो गोदो सिख्ला समाव दखना खावनायनि जेल जानांदोंना आयौ हायोबा दुम्फाखौ लानानै थां नङाबा सानसेखौ मिथिबाय जागोन दे बांद्राय टेनसन जानाङा थां थोरसि सुयै थां दुम्फावा टिउसनाव थांदों खोमा दुम्फावा दा थोरसि सुनो हास्लाबनाय नङा अके थफिराम जेब्ला मानसिया खाथियाव थायो थालखौनो लानो रोङा नों जेलाव थानायखायसो नोंखौ गोसोखांफ्लांबाय आं आयौ बाला नोंखौ लोगो हमैनो थांनोसै आं गिदों नामा फार्स्ट टाइम जेलाव फैबा बिदिनो गिनाय मोनो दा गिनाङा आंलाय मानो गिनांगौ जाखो बे जेलाव आं फैनाया दिनैल' नङाना फैबायानो थायो बुंनो थाङोबा बे जेला बिहावसोनि न' बायदिसो गोसो जाबानो थाङो गोसो जाबानो फैयो आं एसेबां भिआइपि कास्टमारालाय बेवहायलाय बोरै फैबाय थायो आं बुंखाबाय दा बिहावसोनि न' 10 बारनि बारा जाबाय आं गुदुं खुरनानै खारखुमानाया दा बहा खुरखो गुदुंखौलाय नैबे जों जिरायबाय थानाय हा सिङाव जों जिरायबाय थानायानो हा सिंखा आरो मा हा सिं थाबावनांगौब्रा आरो बे हाखौ खुरोब्ला सिगांनि खथाखौनो मोनहैफिनो सेसा मोखां ए गाहायनि हाखौ खुरनानै ओंखारलांगोन आं नोंसोर नायबायल' था नों गावनो हा सिङाव दं नों माबोरै खुरगोन दे नाय एन्जर लगायगोन जाम्बाफोर गोदान जेलाव नोंसोरसो फैदों आं फैयाखै नैबे थफिरामखौ बारा गोबाव जेलाव दोननो हायाब्रा गोसो जाबा दानो गलाङोब्रा पुलिसफोरनि नोजोरावनो खारखुमालांनो हायो आं एसेबां थगायनायाव बेनबे रोंखो नोंलाय टिउबलाइट नामालै बे मानसिया उन्दु जाबाय थानाय मोनसे बुस्थुखौनो दाबो जाखाङा नामा बेलाय बियो बिदिनो मोनसे बुस्थुखौ जानो थाखाय सानसे नांगौ बिनो बेखौ बादो हाथायानो गैया बेनाव हाथाय दंबाबो नख्लि गोजासो ओमफ्राय बुंलाय मा दायनि थाखाय नों जेल जाफैखो मानो खोन्थानो आं ओमफ्राय नोंसोर मा दायनि थाखाय जेल जाफैखो देलाय बुंलाय हिनजाव सिख्ला एदावनायनि बे मोनसे खामानिखौ गाज्रि मोननायनि थाखायनो आं जेल जाफैनांदों आरो जेलावबो बेफोरबायदि मोदावला फौसौलिया सेंग्रासो लोगो मोनफैदों आं जेलाव दंखायो जेब्ला नोंसोरखौ गाथारनो गारदावनो बारा गोबाव नांलाब्रा आंनो मोनथिबायना गला नोंसोरो गला